हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लानोसै जे आङो आगोलावनो मोनसे खोथा बुंना दोन्दोंमोन जे मोनसे सकआव माने बुंदोंमोन जे बे एड्रेसखौ दानो खिन्थाथ' होननानै थ' दिनै आं नोंथांमोननि सेराव माने बे एड्रेसखौ दिन्थिनो आखायाव लागोन। थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै। रायजोफोर नै जाबाय शंकर बर' शंकरा जोंनिया माने फिसानिफ्रायनो फरायगासिनो दङ न' फरायगासिनोबो दं लोगोसे दाउबो दानो बयलार नैया बयलारबो दाननानै बिराद बरियासे माने बिजनेस खालामलांगासिनो बिजनेस लोगोसे माने फरायगासिनो दङ नङा ना फंबाय हा बयलार दानो ना बयलार दानो बेनि उनाव लोगोसे माने फरायबाय बेसेबां फरायदा क्लास 8आव फरायनो क्लास 8 खिन्थु बाय फरायनायाव मन'जग होनांगोन बे दासिम जुदि दानो जुदि बेपाराव मन'जग होयोबा फरायनाय एसे दुरबल जागोन हमदो नैबे ना बेपार 진짜 간전이야, 그렇죠? जानाय माला खिदो खुगानांगोन आं खिना खुगानांगोनलै गथा मानसि नायजोबो जागासिनो दोङो ना बेपारिया दानो कास्टमार फैखा जबाय थादो बिथाङा सबजि बेपारि आगोलनो सिनायखादोंमोन नैबे नोंथांमोना आं बुंखादोंमोन जे जितु एड्रेसखौ जे खिथागोन होनना बुंदोंमोन बे एड्रेसनि जायगायाव थांनानै नोंथांमोना आङो फोरमायना होफिनसै आगोल आं बुंदोंमोन जे एड्रेसखौ खिथायाखैमोन एड्रेसखौ बुङाखैमोन थ' आं दिनै बिथांनि खाथियावनो हटेलनि खाथियावनो थांनानै आं एड्रेसखौ बुंफिनसै नैया जोंनिया सासे फैबावदों बिथाङा जोबोद मोजां फालांगिरि जोबोद मोजां बिजनेसमेन बे गेलामाल लोगोसे गावनि गारि दं नैया आरो नैबे जाबाय गोदानै होनाय रिसार्ज दखान लाइजाम फंबाय दं जिरायनानै पेपारा मोजां सलायदों फंबाय सलायबायबा जों अनलाइनफ्राबो जायो बेहायनो गासैबो मबाइलनि जि माने रिसार्जआनो जा बा जिखुनु मबाइलनि माने बुस्थुफोर नाङोब्ला बेयाव मोनगोन नैया लाइटफोरबो दङ गासैबो अनलाइनफोरा जाजोबो बे एड्रेसखौ आं आगोलावनो बुंदोंमोन आगोलावनो खिन्थादोंमोन बे माने जितु हटेल माने जि आं बुंदोंमोन मेनुखौ जे फरायना होदोंमोन जे बुंदोंमोन बे जायगायानो जाबाय माने भातकुसिनिफ्राय फैनानै हाबबोनानै रेलगेट बारबोनानै मोननाय माने केकवाहाटी सक केकवाहाटी बदरगिया सक होनना बुङो बेखौ सेम जायगायावनो आं नोंथांमोननि सेराव बुंदोंमोन बे जाबाय केकवाहाटी सक बेहाय माने फुलरि माने चावमिन ओरै बानायना फानो नै फंबायानो बे फंबायानो बरियासे माने बिजनेसखौ खालामगासिनो दङ मोजां जादोंना बिजनेसा जादों हा मोजां जादों न' आं आगोलनो खेबसे बुंदोंमोन एड्रेसखौ बुंथाराखैमोन न' नोंथांनिफ्राय बुंनांगौ मा सक होनना बुङो केकवाहाटी बदरगिया सक न' आं आगोलावनो बुंदोंमोन केकवाहाटी बदरगिया सक होननानै नैबेनो आं नोंथांमोननि सेराव माने बुंनो हाबाय नब'दय थांनाय बिथिं न' रङियाबो ओंखारनाय नब'दय दे मोजां न' मोजां दे
नोंथांमोननि सेराव आङो बुंनो हाबाय आं आगोलावनो बे मेनुखौ खिथिना बुंदोंमोन आरो बे एड्रेसखौ बुंनो हाबाय जोंनिया नैया बिथांमोनाबो सेंग्राफोर ओइया गिदिंगासिनो दं नैबे मोनसेबो बयलार दखानिबा नैबे दखानिया हयथ' साइडथिं थांदों नैबे सबजि बेफारि सबजिफोरखौबो सिगांनो बुंदोंमोन आं जे नै पानियालाव सबजि आल्ला नैया अमुन्थ्रु दं पियास आलु ना गोरानबो दं ना गोरान होनबा दा बुंसै थास' राङालाव नै थास' गिदिर बे जाबाय थास' फिसा नैबे फान्थाव काक्रेल भेन्दि गासैबो दंजोबो बिराद मोजां मोजां फ्रेस फ्रेस बुंदोंमोन जे नैखे थाइबें होनना बुङो नामा जोंनिथिं थाइबें होनना बुङो बेलेगथिं मा बुङो आं मिथिया नैबे जिका बे पानिलाव काजि नैबेनो आरो जोंनि सका मोननैसो दखान दंबावो नैबे जोंनिया भदा भाइटिनि दखान नैबे बयलार दखान खिन्थु कास्टमार गैयै थैजोब्बाय आरो कास्टमार गैयै जिरायगासिनो दं नैया जोंनिया फुलरि फानो पकरि नंगौना पकरि फानो ना पकरि गरम गरम आया गरम गरम पकरि फानो खनसे ओइया नैया दावदै रुनाय दं এই पकरि बुट माने बुट नैबे बुट बे मुगु एया सबबो बानायोनो सब जाथ'वाखै नैया बिथांमोना कार्तिक आरो खुन या जिरायजोबना दं बरियासो धुनियानो सबजि बेफारिया जिना दं आगोलबो नोंथांमोननि सायाव हयथ' रुटि जानाय खिथिदोंमोन बिथाङा बे दिनै खेबसे लाफिनबावबाय आङो या सबजिफोरा बिराद मोजां मोजां दायो बेसेबां फान्थावफोरा सेरसेयाव फान्थावा दिनै सेरसेयाव एसे खम जादों आदसा हा 20 थाखाल' 20 थाखाल' फानलुआलाय फानलुआ 30 थाखा बुवा लकेल फानलु बे 30 थाखा थालिर फानदों माथो थालियाव दिनै मारै मोजाङानो मोजाङानो मोजाङैनो दं बे फिथाइ बेसेबां बे बियो 30 थाखा हा 30 थाखा 30 थाखा 30 थाखा सेरसेयाव ना थाइसेयाव थाइसे सिस्टेम आदसा आदसा हा हा एमानथ' थिगैनो दं न' दे थांनोसै आङो नैबे जाबाय बिराद पुराना फालांगिरि जोंनि गामियाव माने गिबियावनो फिसा माने नैफोरबायदि बेबायदि दखानावनो फिसा गुमथि दा बिथाङा जोबोद मोजां मोजां माने बिजनेस खालामनानैनो गिदिर न' लुबाय माने जोबोद मोजां मोजां गेलामाल साहा हटेल गासै बिथाङाबो सबजि फानो नैया बिथांनाबो सबजि दं नोंथाङा नुनो मोनदों ए खारजि आरो खबरा मोजां ना मोजां दे बेफारा माबायदि मथामथि सलायना दङ आदसा आदसा थिगैनो दं न नैबे जाबाय बे दादैनि दखान गेलामाल दखान नैया जोबोद मोजां बिजनेस खालामनांगौ गासैबो ओरैनो दा थासै गासैबो आरो गोदानै बावैसो होनाय माने बेहायबो माने बिस्कुट ओरै फानो दिनै सबखौनो दिन्थिनो हाबाय आरो नोंथांमोननि सेराव बे जाबाय जोंनि केक गुवाहाटि सक आगोलनो बुंदोंमोन आं नोंथांमोननि सेराव दिन्थिगोन होननानै केक गुवाहाटि बदरगिया सक ओइया धङा सावनाथ' थांफैखादों होननानै बेनो नैबे राकेश आया गुड मर्निं नो
आङो दिन्थिखांबाय जोंनि बे केक गुवाहाटि बदरगिया सकखौ थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लोगोसे कमेन्ट खालाम थ' दिनै आं नोंथांमोननि सेराव बे जोंनि गामिनि दिन्थिनाय हाबाफारिखौ एसे फोजोब्बाय गोजोन्थों बाय बाय